नोंना मा नामोनलाय? आंना बिजेन। बिजेन। मा गामिनि नोङो? सिडली होनो, सिडली नमलपुर होनो। नमलपुरनि। आच्छा नोङो बेबायदि गितखौ खय बोसोरसो खनखो? बेबायदि खननाया 2-3 बोसोरसो जादों। बै बाजाराव नोंखौ सोरबा लाबोयोना नों हारसिं फैयो? मानसिफोर लाबोयो, बे लामा सामा मानसिफोर बार होयो हमनानै। आच्छा नोंनि मेगना नुवा? मेगनावथ' नुवा, जेबो नुवा? सिनाया आरोखि। आच्छा नों आंखौ नुवाखै आंखौ? बे सिनाया। आंखौ नुवाखैना? रायलायबा आन्दाज मोनो। रायलायबा आन्दाज मोनो, ओमफ्राय मेगना नुवा। आच्छा नोंहा बिदा फंबाय साबेसे दं? साथामसो दङ। साथामसो दङ? ओमफ्राय नोङो खै नाम्बार? आं 1 नाम्बार। नों 1 नाम्बार। आच्छा नोंनि बिदि मेगना जोनोमनिफ्राय नामा? जोनोमनिफ्राय नङा, ओमफ्राय बे माबा गाराय जादोंमोन मेगननि सिङाव मोदोमाव। खय बोसोर जाखो खाना जानानैलाय? बे खाना जानाया? औ। बे खाना जानाया 15 बोसोर? 15 बोसोर? आच्छा ओमफ्राय नों बिदि गित खननानै 3 बोसोर जाबायना? आच्छा नों बेबायदि खननानै एसे एनै फैसा मोनोना? औ, ओमफ्राय बेखौ लानानै न'आवहाय? न'आव सासे हिन्जाव दङ, आखाइ खंजों। नोंनि हिन्जाव दंना? आच्छा। ओमफ्राय नोङो मोनायाव न'आव थाङो ना अबाय थायो? थांनो हायोबा थाङो, ओमफ्राय थांनो हायाबा बहाबा थायो। नों सिडली दिनै बेंटलाव? ओमफ्राय बहाय थाङो नों बेसेजों थाङो नोंलाय? आं बेबायदि रानिखाथा, ओमफ्रायो? सान्थिफुर, बङाइगाव, कालिगाव। ओमफ्राय आगोलाव जेब्ला लकडाउन गैयामोन, औ, औरि थांदोंमोन बरपेटा साइडआव। आउट स्टेट, गुबुन स्टेटआव थांनो नाङा, जों आसामनि बाहेरा? बाहेराव थाङा, बाहेराव थांबाथ' बेबायदि नस्थ' जागोन। आच्छा। बेबायदि बेमार फैदों, बेबायदि सान्थि थानाय नङा। आच्छा। ओंखायनो थाङा। आच्छा नों मा गित खननो हायो? आं जिखुनु हिन्दी, बर', बागानि बेबायदि खननो ओमफ्राय आसामिस? हायो। आसामिस हायो? आच्छा नों बर' मोनसे मोजां खननानै जोङो खोनासंहोलाय। बर' मोनसे, आसामिस मोनसे। नोंखौ नेनानैनो गोसो बायग्लिलांबाय, नोंनि सिमां सुजुनायनो साना हाबाय, नोंखौ नेनानैनो गोसो बायग्लिलांबाय, नोंनि सिमां सुजुनायनो बुंनो साननाय गोसोनि खोथाखौ गले गले जाया मानो हेंथा, दिनै बेलासि समाव हागोन अराय लिरथिनाय हामबाय, साना हाबाय, नोंखौ नेनानैनो गोसोआ बायग्लिलांबाय, नोंनि सिमां सुजुनायनो नोंनि हायना महरा गोसोखौ आंनि बोदोर खालामबाय, नोंनि बिखायाव दान्दिसे जिरायनो हाबिला दङ आंहा, गोजोन रंजानो साना हाबाय, नोंखौ नेनानैनो गोसोआ बायग्लिलांबाय, नोंनि सिमां सुजुनायनो हे ला ला ला। एसामिस गित खन दे, मा गितखौ खनगोन नोङो? आं? औ, दे खनलाय दे, खोनासंनो। औ दे खन दे। पैदल मारी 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 ओ भोटी साइकिल चलाई जा उदुली एरी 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 ओ भोटी तुम्हारे घर पा उदुली मुराते गई तुम्हारे बाके साम घर लई बाकीले भोटी तोर लई घुमाई
বদলি অভি তোমাল ঘর পদসুখ পিরি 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 অভি তোমাল এসা কলিজা দিপি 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 হজতিয়া তোমাকা কথা